जतन हामबाय दिनै चिकनसा कायसा प्रेस कन्फारेन्स प्रेस मिट माख्लायखा स्पेशली जों दिनै पार्टी सिद्धांत नागै जों कायसा रिमाइंडर लेटार चिठी जों सुइखा दिनै होम मिनिस्टार अमित शाह जी तै दिनै प्राइम मिनिस्टार नरेंद्र मोदी जी तै दिनै जेपी नड्डा दिनै बीजेपी नेशनल प्रेसिडेंट वो कथानो जों चिठी सुइखा मेमोरेंडम सुइखा ओ कपिनो जों दिनै मुख्यमंत्री जों रिखा दिनै मुख्यमंत्री बिप्लब कुमार देब जों बरम याफाखा जों अबक दिनै कायसा गोजाम चिठी जे रिमाइंडर जों जत साइमानो दिनै आईपीएफटी पार्टी 2018 इलेक्शन सिगां जों गोबां कक सालायखा बीजेपी सेंट्रल लीडर रबाय इवेन जों मालायखा आजराव दिनै तंमान होम मिनिस्टार दिनै राजनाथ सिंह जी बने आमालो अ कमिटी खाजाबो तै जों मालायखा दिनै मोदी जी बाय जों मालायखा प्राइम मिनिस्टार जों मालायखा मालायगै जों बरबाय गोबां कक सालायखा सालायन बिसिंगो बरफ साखा दिनै त्रिपुरानि समस्यानो त्रिपुरा सरकारनि समस्या नायना बागै बरकासे कमिटी खानाय कमिटी खाखा आबानो निनि हाई लेवल कमिटी खामानि बिसिंगो आरो जागा साबजेक्ट दङ जे दिनै त्रिपुरा सानि समस्यानो नायनाय आरो सुये दं स्राय सुये दङ सोशियो इकोनॉमिक एंड पलिटिकल प्रॉब्लम आबनो नायगिन खायनाय बागै आनो सल्व खायनाय बागै बरकासे कमिटी खायखा हाई लेवल कमिटी अंडर द मिनिस्टर ऑफ होम अफेयर ते आ कमिटी रो त्रिपुराव फायखा वाइलि फेगा त्रिपुराव बर दुई बार फाइगै जत पलिटिकल पार्टी रो बाय बर मालायखा बर हियरिंग खायखा आं मइतो मानो जों बरिखा मेमोरेंडम अबके गोबां मानसिनि पलिटिकल पार्टी रो आबनो जों मेमोरेंडम हामिट खायखा इंक्लूडिंग एनजीओस आं मइतो मानो जों सादाका प्राय निनि 25 ता ग्रुप इंक्लूडिंग एनजीओस बर डिमांड बर सामिट खायखा मेमोरेंडम आरो निनि सीपीएम बो दंगो जीएनपी दंगो कांग्रेस दंगो आईएनपी दंगो जों दंगो हागले गोबां मा पार्टी दिनै हाई लेवल कमिटी रनो बर मेमोरेंडम सामिट खायखा आरो आपन तो यां सुइखा जे हाई लेवल कमिटी जेनेरो गठन खायमानि आबनि रिपोर्ट ताफुन जों मायाखौ आबो जों रेनंथु तांगै आ रिपोर्ट दिलें तंखा आबनो जों बन क्वेरी खायखा तै अरबिन सुइखा जों रिसेंटली थांनाय जों 2019 कायसे दिनै कायसे फायमानि दिनै 125th amendment bill अब एडिशनल तै कायसा संविधान सुजाक माने आ 125 amendment bill अपन तै बसं दिनै स्टेट गवर्नमेंट दिनै काउंसिल अफ मिनिस्टर जों कैबिनेट अब रेजोल्यूशन पास लायै अपन सपोर्ट के जों रहखा आरो जत साइमानो अब बय कायसा कमिटी खायजाखा आ कमिटी बहेनताबो जों खानाखा अब अलरेडी बर रिपोर्ट सबमिट खायखा आरो भाइना जों 125 amendment bill एडिशनल तै आरो भाइनो गोबां मा दिनै पलिटिकल पार्टी रो एनजी रो आबनो मन्थाइ बरखा बर मेमोरेंडम सबमिट खायखा आरो आईपीएफ देबो कायसा जों खायखा तो माके ओ कमिटी नो मैक्सिमम जों आईपीएफ देनो अब जों डिमांड खायमानि आ कमिटी रिपोर्ट बुताबो जों मानियाखौ जों खानाखा आ 125 amendment bill अब अलरेडी रिपोर्ट सबमिट खायखा खायताबो लोकसभा बा राज्यसभा अब टेबल लंनाय आरो डिस्कसन नांनाय एरपर अपन पास लायनाय आरो कांगो जों साइमानो जे अब दिनै एडिशनल बमुं आरो जों चेंज लायखा जों रिखा अब दिनै सरकार तरफ থেকে अब टीटीसी नाय त्रिपुरा टेरिटोरियल काउंसिल अब के बमुं जों रहखा तैबो जों आरो नियो साका दिनै सब्जेक्ट दिनै डिपार्टमेंट बारायनाय ताबो तमानि प्राय 16 तदबस तमानि आपनकै 42 तंनाय 43 डिपार्टमेंट नाय आरो लैंड पावर दंनाय डायरेक्ट फंड दंनाय गोबां माबा सब्जेक्ट दं एकलै 43 डिपार्टमेंट दिना बागै जों चिठी सुइखा आमे आरो नाम सुइखा तैबो दिनै आरो दागा दङ दिनै सीट बारना बागै टीटीसी अंगमानि परेबो दिनै मेंबर ऑफ डिस्ट्रिक्ट काउंसिल ताबक तमानि 30 टा आरो बिसिं 28 टा इलेक्शन नांगौ ते दुइटा गवर्नर नमिनेट खायो
आबनो जों इनक्रिज बाराय रगै जों साका 50टा सीट अब चिनि स्टेट गभर्नमेंट नि कैबिनेट अब जों एप्रूव खालाया अबेखलाय जों गोबां मा आरनियाव जों रहौका अब भाइनताबो जों नायसिं दंगो चिनि 125 एमएम बिल्ड बहर पास होनाय जों नायसिं दंगो अब चिनि डिमान्ड जों जतो साइमाना अब पास जों हांख्लाय जों जे ताबाव जे ककबांलाय तुलै माने एडीसी बाय स्टेट गभर्नमेंट सब समय कॉन्फ्लिक्ट ककबांलाय तम कारणे आरो कोनो क्लियर सुजाक करे आबनो जों साका 125 एमएम बिल्ड दर पास जों हांख्लाय अब स्राय जों अब साइमासिने आबनो बगे जों तिनि अब नायो तिनि आईपीडी पार्टी जों बीजेपी आईपीडी सरकार फाइमिनि परेव जों गोबां मा सामुखलायखा अब जों ताबन आइसिङै दंगो आबनो नों आं तिनि जों सालायमा बिसिं तै जों गेसेर सेटि सुइखा तिनि डाइरेक्टर वेलफेयर डिपार्टमेंट तरफ থেকে एज ए मिनिस्टार से आं सुइखा दै बोसों तिनि पार्टी तरफ থেকে बोसों मेमोरेंडम सुइखा तिनि पार्टी आईपीएफटी तै हयते भाइने जों तिनि एकी सब्जेक्ट नते जों आइसा मेमोरेंडम सबमिट खालाया अब थ्रू चीफ मिनिस्टर जों चीफ मिनिस्टर तिनि बरमना चीफ मिनिस्टर बिप्लब कुमार देब जों बन बरिखा तै सारे सारे जों दिल्लीयाव पाठाव रहौखा जों साइमानो तिनि पार्टी आईपीएफटी जों जतो साइमानो जों 2009 हयते जों लगातार आंदोलन खालाय दंगो जों मुभमेंट खालाय दं जों खालाय थांनाय ताबो जों जस्ट इन पेन्डेमिक कोरोना भाइरासनि बागै जों आबानि प्रोटोकल जों मा मानेगो जों सोशल गैदारिं खालायनाया आबानि बागै जों कत जों मुभमेंट खालायनाया जोंनि पार्टी आईपीएफटी यूथ आईपीएफटी तै आईपीएफटी तै आर्टिसा जों जत मिलगै जोंनि प्राय 8टा ग्रुप दं एलाइड ग्रुप दं जों ओरै सालाय दंगो जों ता पेन्डेमिक रुपाय खांगाय लकडाउन रुपाय खांगाय जों कटर खालायो जों मुभमेंट खालायनाय जों जत साइमाना साराति परबर साइमाना जों आईपीएफटी पार्टी जों आचौइ दंया जों ककबो साइ दंगो तै जों मुभमेंट खालाय दं आबां जों नायसिं दंगो जों दा कोरोना भाइरास पाइखांख्लाय पेन्डेमिक पाइखांख्लाय लकडाउन पाइखांख्लाय जों इमिडिएटली जों सारातिबा जों मुभमेंट खालायनाय जों सिक्लाराव नायसिं दंगो आबनो आं जतनो साव जे तिनि पार्टी आईपीएफटी जों सामंतां दंमानि जों कक साइ दंमानि अब जनगण साइमानाय जनगण सिनाय साबो कुबुइ साबो टाटाल आबनो आं साव तिनि तिनि बार कोनो बाखाता बायदि जों आईपीएफटी पार्टी जों ताबो नाहरै दंगो जों तिनि जत जों सालाय दंगो ताबो जों तिनि पेन्डेमिक और कोरोना भाइरास लकडाउन पाइखांख्लाय जों कतर खालाय जों मुभमेंट खालायनाय जों संग्राम खालायनाय जों समायटांजाक आबनो बाङैनो आं कयनाय जत चिन सिक्लारावनो नर खाता बायदि ताबो जों जरा नायसिं दङ जराना कक सानाय आबनो बागै जों टाइम टू टाइम तैबो जों सालायखो जोंनि पार्टीयाव जों दोरसि लकडाउन पाइखांखाय जों दिल्ली थाङै जोंनि जे जों आगे कक सालाय माने जों दे लेटार बाय जों कमिटिसन खायदों माने आबनो तै जों थांनाय दिल्ली थांनाय तैबो भेरी इंटरेस्टिं भेरी इम्पोर्टेंट जों तिनि कैबिनेट हयते जों एप्रूव कर होका जों पास कर होका तिनि जों पैकेज रना बागै जों आरो जा प्राय दं दिनि 8,389.71 crore about 8,000 crore जों रां सानजाक दंगो स्पेशल पैकेज नि बागै आबो जों सालायनाय आबो जोंनि कैबिनेट हयते जों एप्रूव खायजाक रेजोल्यूशन पास खालाय जों रखजाक पैकेज नि बागै तैबो जों साका स्पेशल ड्राइव जों एसटी रावनो एसटी एससी रावनो जों स्पेशल ड्राइव के चाकरि ना बाय जों सालायजाक आबनो बायबो जों दिल्ली थां कक सालायनाय जों ता लकडाउन रुपाय खांख्लाय जों दिल्ली थानाय बरं सानाय जोंनि जों जत साइमानो जोंनि सिक्लाराव जोंनि त्रिपुरा साराव हाजार हाजार लाख लाख जों बेकार चाकरि माइया आबनो बागै जों स्पेशल ड्राइव खालायसिनो चाकरि ना बागै आबो जों दाबि खाय दंगो जों लकडाउन पाइखांख्लाय जों सालायजाक जों दिल्ली थाङै आबनो जों सालायनाय ते गोबां मा इसु दं इनो साइ थांगा अ इसु तै जों इमिडिएटली ता लकडाउन पाइखांख्लाय जों दिल्ली थाङै जों नांगा जों मुभमेंट खालायनाय नांगा जों धरना खालायनाय हायखौ जों प्राइम मिनिस्टार होम मिनिस्टार जों मालायै जोंनि जे जोंनि नांमानि जोंनि इसुरनाव जों कक सालायनाय हामबाय।